खुलुमबाय दिनैनि बे भिडिअखौ लाना फैनायनि मेन थांखियानो जाहैबाय जोंहा सेन्ट्रेल जेलनिफ्राय जोंनि एक्स एनडिएफबि बिथांमोना सेन्ट्रेल जेलाव दङमोन। बे सेन्ट्रेल जेलनिफ्राय नलबारि जेलाव दैथायहरबाय बिथांमोनखौ साबा। बे दैथायहरनायाव बिथांमोना दिनै जोंनि बाक्सानिनो मुसलपुर कर्टआव बिथांमोना हाजिर जाफैदों दिनै साबा। बे साबानि मुङानो जाहैबाय राहुल इस्लारि, इनन बरगयारि, जलेश्वर बसुमतारि, आनन्द ब्रह्म आरो सुरजय गयारि। जोंहा दिनै एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरमआ दिनै लोगो हमनानै बिथांमोनखौ जों बरायदों आरो लोगोसेनो बिथांमोनखौ जों सनमान होदों। बिथांमोना नैबे खमसे खम जोंनि नैबे 2 मासनि गेजेरावनो जोंनि एक्स एनडिएफबि फोरा थाबैनो गनांगौ। आं इउनाइटेड फरमनिफ्राय जानानै दिनै एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरमनिफ्राय जानानै आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय आं नैबेखिनिखौ खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। रायलाय ya Makasih.